हेल' लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनजों नै दसे बेलासिनि खावब्ला फैलायबाय आरोना बेनि लोगोफोर बोथोराथ' दिनै बेसेबांबा गरमजों बारलांबाय लोगोफोर बेनिफ्राय फुंनिफ्रायनो दिनै आंहा बिराद खामानि आरोमोन ना लोगोफोर मा खालामनो बोथोरजों लोगोसे जुजिनानै थांफानांगौ जायो आरोना जि एडभान्स दानिफ्रायनो फुजानि थाखाय आं एसे खामानिफोरखौ मावनानै लाखाबाय जि सुनाय जोम सुनाय पर्दा सरदा सुनाय एसे खामानिखौ मावस्रांनानै लाबाय आङो एसे हाग्रा बंग्रा फुनाय मानाय बिराद खामानि आरोना ओमफ्राय जि लामफैनोनो एसेबां गरम आरोना गोजौआव फैनानैबो लामफैनो मानोनो हाया जाखायो अब्लाबो माथो खालामनो मावबाय आरो दसे रेस्ट लाबाय ओंखाम ओंख्रि संखांनानै जाखां लोंखां दुगैखां एकदमबारे एसे आरो जि जोम सुबावनानै दसे रेस्ट लानानै दा नै मा जानो नागिरदों आङो बांद्राय बिराद गरम सैज जायैनि दिनै आङो नै मिथामुरि नारें जानो नागिरदों आरोना बेखौ जानो नागिरदों दासो आरोना नारें लेमनो फैबाय आं गोजौआव लोगोफोरा मा खालामदों गरमानो नारेंखौनो लेमनोनो बाबाय आं माबा गोलोमबायसो थाबाय नै फास्रा जिबो माबाबो लाबोनो रोङासै इमान गोलोमबायसो आयै भगबान मा खालामबावगोन आङो अब्लाबो आङो लेमनानै लानोसै लासै आंजों रावबो फैयाखै मानो दसे फैदो सोर लोगोफोरा दङ आंजों एसे टाइम पास खालामसै रायज्लायनोसै दसे नारें मेथामुरि लेमथावथाव ओंखायनो लोगोफोरजों एसे सावरायलायनो फैलायबाय आङो मोजां गाज्रि गरमफ्रा माबोरै बारलांखो मा खालामखो गरमानो मा आरो जोंना मा एकदम मिस्थ्रि दं आरोना माबानि काट मिस्थ्रि दङ जि बें सानाय खर' सालायनाय आरोना खाथि खाला बयनावबो पलिउसन मोनजोब्बायदां इमान खस्थ'नो गरमाव दावराव दावसि रागा जोंलायबाय खोमा गुस्थियाव मेजर फैबाय सोर जानो गोथाव मोनो लोगोफोर एसे खिन्थाहरदो कमेन्टआव आंहा दासान्दि इउटुब चेनेलानो एकदमबारे सिरि मोजां नंथारा आरोना लोगोफोर अननानै जाय बिथांमोनहा एसे नायदोंमोन जायाफ्रा माबाबो लाइक कमेन्ट खालामनानै होदो एसे नोमबाजै नोमब' हाफांगालिखौ आरोना आयौ गोलोमफ्रुजोबनाया जालाहाय आङो गैला बिहुजिखौ जिखौ लाबोफानांगौमोनहाय एसे सिबलाय आंनो दे गरमा हाला माबा नारेंआवसो मोनजाजोबगोन नोंसोरो आंनि गोलोमनायखौ गोथाव जानो सानबाय मिस्थ्रिफोरनोबो हैनोसै सानलायबाय आं गरम बारानि एसे थान्दा मोनथोंसै साननानै बिदि जायो बानलु संख्रि जानानै गोलोमदैफ्राबो आलौलाजोबलाय लांसिगोनसोदां ओमफ्राय बेसेबांबानो सयथिबो गोखै ना गोदै जाखो नारेंआबो लेमबो रोङासै नामा दे जिदु नोंहाबो जिबा दङ होनबा दे जोबखादो आंनाव माबा फैया नामा फालाय मानसिफोर कमेन्ट हरनाय माबा फैया नामा मामि बे ओरैहाय साइडआव जायामोन दा ना हरखायाखैसो नामा रावबो कमेन्ट हरग्रा फैखायाखैसो नामा आंनाव अननानै सोर नायदों एसे कमेन्ट खालामहरदो बोथोरफोर गरमखौ माबोरै मोनदों असान्थि गथ' गथाय फरिखा खाथि नै बिराद बयहाबो आरोना
कारेन्ट थाबाल'सो एसे जेब्लानाखि कारेन्ट गैया बहा थागोन बहा मागोन मासि बोथोरानो बोरैबा गाज्रि रोखोमनि आरोना दाथ' नै मोनसेबो बिलाइ गांसेबो मावखाया आरोना ओरैबायदि निजोम आरो इमान बिदि जायो बोथोरा मानसिफ्रा आंबायदि गोलोमगोना गोलोमा जाखो आं हालाहाय मा खालामबावनांगौ जाखो आयौ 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 दै गजोब्बाय आङो बाल्थिङाव दै लाखानायखायसो नङाबा लेथ्रा फेथ्रानो बिखुंथिं गलांजोब्बाय जियानो सिजोबो आङो गोलोमनाया बेमारसो जाखोना माखो मिथिला सयथिबो बांद्राय मेजेम जानायखायसो जाखोना माखो मेजेमानो बारा जाबाय खोमा आंनाव ओंखायनो बिराद गोलोमो आरोना नङाला लेमखांनानै मोनजाबायबावगोनसै जोंलाय नारें जानो नागिरनायालाय बिगुरखौ हानानै लानोसां इदि थाब थाब जानायनि दे एसे सिबबावदो आंखौ गरम ब्रैजोबथारबाय बिदि हानानै लाखाबालाय जि मोजां जायो आरोना थाब थाब जिरनो हायो बाराखौबा बिदि सोलाजोबबा जासिगोन आं हारसिं संख्रि फोनजोबनानै संख्रि दुन्दिया बिलाइ लगायनानै फुरा सोलानानै जाजोबनो लुबैबाय लार्न मदाव होबा मोनो नामा मा जाखो दानजायाखैना कमेन्ट फैया नामाथाय माया फैखाया नामा लाइफ साटाव होना हो होबाय फुरा नै बिदि लिमना लाबाय आं लोगोफोर नोंथांमोना जानो गोथाव मोनोना मोना फुरा जासोनसै आरोना नायदै आलौबायबो गोलोमनायजों माबा माबि आखाइफ्रा फिसा फिसा खायसेखौबो लेमना लानोसै आं बिदिनो थाबनो लोगोफोर लोगोसे ओरैनो एसे इनफरमेसन हरनोसै जोंहा गुथाल मुभिया दाखालि आं बुंदोंमोन ना फिसा आं जेब्ला देखायदोंमोन 25 नामा 15 सेप्तेम्बराव 17 ना 17 सेप्तेम्बराव देखायगोन होननानै जोंना प्रडिउसारा बुंनानै होदोंमोन ना नाथाय माखासे खामानि कमप्लिट जायैनि थाखाय माने सिनेमानि माखासे माबाखौ इडिटिंखौ कमप्लिट जायैखाय दा एसे फावसायबाय आरोना फावसायनायजों लोगोसे आरो 25हालागै लानायनि खोथा बुंफिनदोंमोन नाथाय गोजौनिफ्राय माखासे इनफरमेसन मोननाय बायदि बयबो नुखाबाय जानांगौ आरोना ससियेल मिडियायावथ' माने हाबियालि एग्जामा गथ'फोरनि 9-10 हाबियालि एग्जाम फैगासिनो थानायखाय जाहाथे बेखौ बन्द' खालामथ'नो थाखाय खावलायहरनायलाय दा अक्ट'बरहालागैसो एसे देखायहैनायनि लामाखौ लाबाय नामा लोगोसे माबायाबो माखासे एडिटिंनि खामानियाबो कमप्लिट जाखायाखैमोन बेजों लोगोसेनो माने मोजाङानो जाबाय आरो प्रडिउसारनि थाखाय गावनि खामानि कमप्लिट जायैजों लोगोसे ओरैहाय गामि ओनसोलफोरावबो देखायनायनि थाखाय एसे माना खालामनाया बिथांनि थाखाय जोबोद मोजां जादों आरोना
बाल्थिङाव दै लाखालायदों नै गोलोमनाय मानाय सुस्र'बाय थानो थाखाय दै जानो थाखायथ' नै प्लेट सेट लाखालायनानै फैबाय आरो दुन्दिया बिलाइबो लादों नै बानलु गोथां लाबाय एसे रेडि बानायनोसै लोगोफोर जियानो जादोला अब्ला बिदिबा लोगोफोर आं दसे दोनथ'नानै लानोसै नामा नोंथांमोनजों आरो फिन खेबसे दसे उनाव आंनि माखासे सिगांनि भिडिअफोरखौ नुनो मोनगोन आं जेब्लानाखि बै समावहाय मुम्बाइआव बेरायहैदोंमोन बिनि भिडिअफोरखौथ' आं मोनसेबो होनाय जायाखै नालाय लोगोफोर अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअ फैनायखौ जायाफ्रा माबाबो एसे सापर्ट खालामनानै होदो एसे मुम्बाइ गेटवे इण्डियानि आं भिडिअ लाबोगासिनो दं आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनसिगोन अके बेनो नामा